साखाफारासै उदालगुरि जिल्ला बिसायख'थि खुंथाया उदालगुरि जिल्लायाव गासै मोनब्रै बियाबखौ लानानै गाबोन विधानसभा बिसायख'थिनि भट आजावगोन आरो उदालगुरि जिल्लायाव गासै 6,97,919 भटारफोर दं आरो उदालगुरि जिल्ला बिसायख'थि खुंथाया 865 भट मिरुआव बिसायख'थि खुंनो साखाफारा जाबाय। आबुङै 110 भट मिरुखौ आइजो अफिसारफोरा सामलायगोन। प्रिसाइडिं अफिसार आरो पुलिं अफिसारफोरा गावबा गावनि भट मिरु फारसे रावना जाबाय आरो बिसायख'थिनि मुवा बेसाद लानायाव मुखुब प्रिसाइडिं अफिसार आरो पुलिं अफिसारफोरा आरो बे आयदायाव उदालगुरिनिफ्राय खौरांगिरि साबाय बर'नि जर'खा मोनसे फोरमायनो लाबाय। बे समाव उदालगुरि जिल्ला जे बिसायख'थि आयगनि रिटायरिं अफिसार बिथांजों बे समाव सावरायगोन। बे समाव जरखा खौरां जे उदालगुरि जिल्लानि मोनब्रै बियाबावहाय गासै 110 भट मिरुआवहाय आइजोफोरा सामलायगोन आरो गासै जे बाथ्राफोरखौ बिसायख'थि जे उदालगुरि जिल्लाया माबायदि लाहार फाहार बा थामथिम खालामदों गाबोन खुंनो थाखाय आरो मोनब्रै बियाबावहाय माबायदि थागथियारि खालामनाय जादों मा बुङो? बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय नोंथांमोननि जुगिदि जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनब्रै विधानसभा समष्टिफोर दङ आरो बे मोनब्रै विधानसभा समष्टियावहाय भेरगाव समष्टि दं, बेवहाय 203 पोलिं स्टेशन दङ आरो उदालगुरियावहाय 210 पोलिं स्टेशन, माजबादाव 213 आरो टंला विधानसभा समष्टियावहाय 213 पोलिं स्टेशन दं। स' गतिके गासै जोंहा 865 पोलिं स्टेशन दङ आरो 865नि 110 पोलिं स्टेशना ओरैबायदि पोलिं स्टेशन जेराव 100% जोंहा आइजोफोरनि जुगिदि बे पोलिं स्टेशना सालायजागोन। पोलिं अफिसार आरो जे पोलिं अफिसार बिथांमोना गावनि मुवा बेसादफोर लाना रावना होदों आरो मा समाव थांगोन बिथांमोना भट मिरुआवहाय? बिथांमोनहा दा मेटेरियेल जिथु दङ भट केन्द्रआव लांनो गोनां इभिएम मेसिननिफ्राय गासिबो मेसिनफोरखौ बिथांमोनहा दा कालेक्ट खालामगासिनो दं आरो दसे उनावहाय बिथांमोनहा मेटेरियेल कालेक्ट खालामखांबा बाहाय जानायनि बेबस्था ओंखाम लान्च खालामनानै बिथांमोनहा गाव गावनि केन्द्रआवहाय आवगायलांगोन। भट मिरुआवहाय साबेसे जे अफिसार बिथांमोना गामोनो सामलायगोन? बेयाव केन्द्रआवहाय जोंहा प्रिसाइडिं अफिसार थायो सासे आरो मा होनो साथाम लोगो पोलिं अफिसारफोर थायो। स' गथे जोंना गासै 865 पोलिं स्टेशन दं, बेवहाय साब्रै पोलिं अफिसारफोर थानाय जागोन। मोनब्रै बियाबाव साबेसेसो जे गासै जोंहा रिजार्भखौ लानानै पोलिं बिखया बा जोंनि जिथु अफिसारफोर एंगेज खालामदों बेयो फ्राय 5,000नि एसे बारा दं आरो भटार होनोबा जोंहा 6,90,000नि एसे बारा दं गासै मोनब्रै बियाबाव गुबुन भटार्सफोरा बेसे दङ? बे एक्जेक्ट आंनावहाय बे तथ्यआ दा गैथ'आ, खिन्थु मोनब्रैजों ज' जानानै जोंहा 6,90,000नि एसे बारा। मा खावलायगोन नोंथाङा जे रायजो राजाफोरखौहाय खावलायगोन जे बिथांमोनहा खुनु गिनाय गैयालासे